दिनैनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै नोंथां साफ्रोमखौबो जों हामबाय होनदों आरो जोबोद रंजाथाव दिन दिनैनि नैबे दिना BTC एकर्ड डे बा बड'लेण्ड डे होननानै दिनैहाय फालिजाबाय आरो नैबे दिनैनि दिना नैबे BTC आव थानाय साफ्रोमनिबो थाखाय जोबोद रंजाथाव दिन आरो जोबोद बाख्नायजाथाव दिन दिनै थारैनो नंमारगौ गोबां जोंनि बिदा बिफाजों समान सोमोन्दो जानाय बिब' गोबां बेफोरबायदिनो दिनैहाय नैबे बड'लेण्ड डे खौ मोननो थाखाय गोबां सोमावसारबोदोंमोन बिथांमोना गाव गावनि जिउखौ दिनै बावबोदोंमोन थैनांदोंमोन पुलिसनि गुलिजों दिनै गावथारजादोंमोन बिथांमोना नैबे दिनैनि दिनखौ बा नैबे मोजां समखौ जों बर' हारिनो होनो थाखाय BLT फोरनि बिथांमोननि सोमावसारनायनि गेजेरजों हाग्रामा सारनि दैदेननायनि गेजेरजों जों दिनै आरोबाव नैबे बड'लेण्ड डे खौ जोङो दिनै आबुङै मोनफुंनो हाबाय थारैनो नंगौ जों दिनै नैबे जोंनि देबोरगाव सिमेट्रि मार्टियार सिमेट्रियाव जों फैनानै जों जोंनि मुंख्लं बिथांमोनखौ जोङो दिनैहाय बिबार बावदों जोङो बिथांमोनखौ जोङो खुलुमदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खाथियाव थांनानै जों आर'ज गाबदों जेन बिथांनि जिनाखि थांखि बिथांनि जेनाखि सिमां सुजुनानै गालांनाय बर' हारिखौ गेरेमसा दानायनि थाखाय बिथांनि आशीर्बादखौ लानानै जों दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों आवगायलांबाय थागोन बिथांमोननि जेनाखि सिमां दंमोन बर' रायजोआ दासिमबो सिमां नुनानै दङ जों बेखौ जों बावनो हाया बिथांमोननि जि जों बर' रायजोनि जेनाखि थाबोबाय थानाय बड'लेण्ड रायजोखौ जों जोंनि फाफ्लियाव जों रुजुनानै जों आवगायलांबाय जों थागोन नंगौ थारैनो बेफोरबायदि माखासे गुबुंले मेसेजआ गोसारगासिनो दङ नाथाय जों दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै थोंजों जों बेखौनो बुंनो सानदोंदि बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे थांखिखौल' लानानै सारिजादोंमोन आरो बे थांखियानो जाबाय बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि आरो जिनाखि गुबुंले मोनसे मेसेज फोसावनाय बनसुखौ दिनै मोननै मोनथाम गावबाय होननानै नाथाय बे नङा बनसुआ दिनैहाय मोनसेल' आरो मोनसे थांखिजोंनो जों थाबायलांबाय थागोन मानो होनना बुङोबा बर' रायजोनि जेनाखि सिमाङा जाहैबाय मोनसेल' बेनो जाबाय बड'लेण्ड रायजो दा बेखौ थांखिखौ लानानै जों बर' माहारियारि फरायसा आफादा दिनैहाय सारिजादों आरो जेनाखि गुबुंले मेसेज फोसावबाय थादों बिथांमोना दिनैहाय फाउन्डार प्रेसिडेन्टमोन फाउन्डार प्रेसिडेन्ट हिसाबै सासे लिडार हिसाबै जों मानिबोदोंमोन आरो मानिबाय थालांगोन खारन बिथाङाबो दिनैहाय गोबाव समनि थाखायहाय बिथांमोना दिनै बर' माहारियारि फरायसा आफादाव मावबोदोंमोन दा बेनिखायनो जों बिथांमोनखौ जों मान होनानै जों दिनैहाय बर' माहारियारि फरायसा आफादनि जेनाखि थांखिखौ लानानै जों आवगायलांबाय थागोन आरो हारिनि थाखाय जों बावसोमगोन हारिनि थाखाय हारिनि जाथिनि उन्नतिनि थाखाय बिभिन्न' फिल्डआव जोङो मावलांबाय थागोन